Good morning everyone, welcome back to my YouTube channel. जोंहा दिनै नै आब'मोनानाव माने सिबुं मैगं खानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय हामफेजों आब'जों थांग्रोसिगोन जों दाहाय थांगोन दसे उनाव नै तनिष्कायाबो जिबिकायाबो मालाय नै गारि ड्राइभारा सादा नालाय थारलै नुगाथारसै गुदलाब मोननायखाय फैसाबो माबा गारि सालायनानै फैसा मोननायजों पार्टिबो होआखै इयो गारि गोदान बायनायनि गाव हारसिंल' जाखुमाबा आरो नै हाथायाव बेदरा फैसायानो ओंखाराबा बोरैहाय पार्टि जाहोनांगौ न' हेल' साखाब्रा ओइ अरां नोंसोरो हा अबाव माबिलाय फैदो फै अ माथो मोस्रोम जाजोब्बाय सिथावा हट आंनो हट एसे हट एसे थांदो नोंस्रा फैनांला वादो जों माव नालाय अ थांनो तनिष्का हा सोरनाव थांगोन सोरनाव थांगोन सोरनाव थांगोन तनिष्का सोरनाव थांनो हा बुबटानाव थांगोन गाब गाब गस्लायाबो आब'निखौसो गानबाय तनिष्का हा गाखोदो Bodo. Mama oंख्रि खुमब्रा ओमफ्राय नैबाव बयलार आरो नैबाव लकेलाव दंबावो नै लकेलाव जों खुमब्राजों ओमफ्राय बयलार भाजा नैयाव सिबुं भाजा आरो नैबाहाय नैबाव दोनथाय अ पापर नैबाव दोनदों नै पापरा सिबुं खानो होनना फैदों सिबुं खानो फैनायानो बेदर जाफैगोनलायबाय हामफेया आलासि जाफैदों मिरामिस जोंहा आलासि जानो गोसो जादों हरबांफोरा मिरामिस थादों जाया आरो मिरामिस खुमब्राजों लकेल दाउ ओमफ्राय मा मा संबावदों हामफेयालाय ओइ माथो एवजोबाखैनो एवाखैनो माथो होनदां दे जल्दि जल्दि खाहैदो मिरामिस ओमफ्राय सिबुं भाजा एवखांबाय ओमफ्राय बेयाव दायो सुखावबाय ओइ दावदैसो ए दावदैबो रुदों नै सबाय बिमा आलु